खैजनसो फैदो पानी किमान लगे नुटिसे देखाय दियासुन मुनु देसो दे बर' रोङा सना बर' रोङा बर' जानानै ना जाना बर' जाना मासेम दै हाबखो हो सना न'बो हाबदो खेब रायलायनांगौ हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय बावनाय थाबाय स' गाइस बे गेदेमानथ' ओरैबायदि अखा बाना जाजोब्बाय आरोना सोबथिंबो माने आगोलावथ' बिखेखय बुंनो थाङोबा धेमाजि गुवाहाटी बेफोरावसो दै बाना बांसिन जों खोनायोमोन दाथ' जागा एरिया सोब बानपानि आरोना स' माखासेफोराथ' दै बानानि थाखाय न'आव दै हाबजोब्बाय ओमफ्राय ओंखाम संना जानो हायाखै ओमफ्राय दा आं जेराव दङ बे बारा इमान लोमथ'वाखै एबा न'सिमसिम दै हाबनो हायाखै आरोना स' जाय बिथांमोना माने न'आव ओंखाम संना जानो हायाखै बिसोरनि थाखाय ओंखाम ओरि संगासिनो रेडि खालामगासिनो स' बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नागिरबाय आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो गानायनि नामखौनो लाया आरोना ओमफ्राय दिनाव गारोबा 30 मिनिट्स आरोना 1 घन्टानिथ' बारा स्टप थाखायानो ओमफ्राय मा जाबावगोन अखायानो गारला आरोना सोबथिंबो बानपानि जाजोब्बाय दा बेथ' माने गोबाङानो बे टंलायावहा रुम भारा लानानै फरायनो थाफैयो न' ओमफ्राय फरायनो थाफैग्राफोरा जि आलाय सिलाय जानांदो ओमफ्राय खोनादो आरोना ट्रेनाबो बन्द जाबाय होननानै बाट मोजांखे मिथिया ओमफ्राय ट्रेनजोंबो मादि थांनो ने गिलुलु दाथ' इमान बानपानि जानानै माने रेल साइथिंफोरानो डुबिगोन बायदिसो मोनबाय आंखो ओमफ्राय बिदिनो जि आलाय सिलाय जानांदो आरोना खस्थ' जानांदो आरो ओमफ्राय रुमफोराव दै हाबजोबदोना स' ओमफ्राय दा बे न' खाथिनिया दा जों थानायाव संजाहैदो आरोना स' जों संना होगासिनो आरो बाखिफोरा माबायदि आलाय सिलाय जादों दुखु नांदो आरोना सोबथिंबो दै बानानिनो हारला आरो स' गाइस सेन्डाल खुलिनानै दा नायनो थांसै नोंथांमोनाबो नायलांदो आंदो माने ओइ बेसि oh my guys nela bisinika antu sini to uma baido boleh udah uma so guys naina hagen nोंथांमोना antu sini दैखा ओइ किबाथ' इमान प्लेन होइसे बायदो ओमा गाइस आरो मा जाबिया कला कबा कलक दङ पानी बिसिना ओमा सो गाइस थांला दे गिलुलु नायले सेस बल कलक खाबो ना तेग्रा नि पुरा दिदि पुरा टयलेटानो थ्रु थांजोब्बाय आरोना इस्राम माबायदि जाजोबखो टयलेटा सेस so guys ओमफ्राय आं दासो उन्दुनानै सिखारदों आरोना माने एकदमबार हरावबो मोजां उन्दुनाय जायाखैना माने जोंनिथिंबो एसे दै उथिनायमोन ओमफ्राय बिदिनो आरो दासो सिखारदों ओमफ्राय कारेन्टआबो दासो फैदों मबाइलाबो अफ जानासो दङ
बे गुबुननि मबाइलजोंसो भिडिअ शुट खालामगासिनो आरोना आङो जोंहा आंकोलनि मबाइलजोंसो भिडिअ शुट खालामगासिनो आङो ओमफ्राय बाकिफोराथ' ओंखाम जाखांनो लांबायदां जों ओंखाम संदोंमोन ना ओमफ्राय स' नायनि र' बाहेरायाव सिखारनानै दाबो आं बाहेरायाव थाङाखैयानो सिखारनानै जास्ट दासो सारि मोनदों सेख्लायावनो दै हाबजोब्बाय सेख्लायावनो दला होलायलायनाय जाबाय आरोना नै बेथिंजाय दै हाबलांजोब्बाय बेखिनियाथ' सेख्लासोमोन आरोना सेख्लायावनो दा दला होगासिनो ना फैदो आरोना नै ओमफ्राय गाइस दिनै जोङो 20सो अलमस्ट 20 सुबुंखौ जोङो ओंखाम संनानै जाहोबाय आरोना एक्चुअलि खुरिया संना जाहोदों बेजों लोगोसे आंबो हेफाजाब होफाबाय संनाय खुरनायावहा ओमफ्राय नै बिसा मादैयाहा माने आयं जागोन आरोना बे आयंआहाय पेरेलाइस जानानै गोलैना दङ आरोना बिथिंनो न'आ दै लोमजोब्बाय ओमफ्राय लोमनानैहा बे क्लाब न'आव थाफैनायमोन आरोना नै दा आं उन्दुनानै सिखारनानै ओंखाम जागासिनो आरोना ओमफ्राय माखासेफोरा जाखांजोब्बाय आरोना सिगाङावनो आं उन्दुना थानानै आं पात्ता गैया आरोना उनावहाय उन्दुनो ओंखारसिनानै ओमफ्राय उन्दुना दंमोन आरोना नै दा आं ओंखाम जागासिनो मिरामिस आरोना दालि दंमोन ओमफ्राय रङालावजों आलुजों सयाबिनजों लेस्रिजों बिदिनो भाजिमोन आरोना बेखिनियानोसै आरो So good evening guys मोनाबायमोन आरोना ओमफ्राय जोङो इभिनिंआवहा जोंनि टंला कलेजाव रिलिफ केम्प बानायदों आरोना गोबां सुबुंफोरनानो जागा दै हाबजोब्बायमोन ओमफ्राय बिथांमोनानि जोंनि बे टंला कलेजावहा थाफैदों बेयाव रिलिफ केम्प बनायदों नै बे जाबाय जोंनि टंला कलेजनि गेट ओमफ्राय जों हाबलांनोसै साबैसे दङ सुबुंफोरा साबैसे थाफैदों इयावहा बेखौनो नायथ'थ' नोंथांमोननोबो आं शेयार खालामनो सानबाय नोंथांमोना नायलांदो नै मा जाबावगोन जायगा मानसि अखे गारनायबा मोजां जासिगौमोन आरोना स' बे रुम गासिबो दंजोबो बिथिंजाय ओमफ्राय Amunu, panik gimana lagi notisnya dah kayak dia sun? Amunu, desa, deh. Boro dengar, sona, boro dengar. Boro zana nih nazana, boro zana. Masem tuh hab ke, hah, sona? No bab dah.
Cip-cip रायलायनांगौ इयो ओमफ्राय दिनै इयाव थागोन ने नोंसोर ने सना ने दिनै इयाव थागोन दोननो हागोन इयाव नों तन्द्र नाखि बायदैथु औ मा गामिनि आयं नोंसोरो मा गामिनि बे गामिनिफ्राय खैजोनसो फैदो बे गामिनिफ्राय खैजोनसो फैदो गोबां दावरावथारमोन आरोना गाइस बेनिखायनो आं भइस डाबिं खालामनो गोनां जाबाय नैबे आयंआहाय बुंबाय थादोंमोन आरोना बिथां आयंमोनहा माने हा फैनानै गोदान थाफैदोंसोमोननो आरोना 2 मान्थसोल'सो जादोंमोननो ओमफ्राय आयंमोनहा रावबो गैयामोननो आयं बोरायदों आरो बे आयं दलंमोननो आरोना गथ' गथाय गैयानो ओमफ्राय बिदिनो मोसौ दङनो आरोना ओमफ्राय आयं बोराया माने दंहा न'आव थाबोनांदों आरोना ओमफ्राय दा आयंआ बियो गामिनि मानसिफोरजों थाफैदो नै बेयावहाय ओमफ्राय आयंआथ' दङ माने दैयानो लाइक जानजिसिनि बा जेरबासिनि जाखादों आरोना नै ओमफ्राय माखासे बेयावहा टंला खाथिनिबो बे टंला एरियानि खाथिनिबो मानसिफोरा थाफैदों आरोना माने रेल साइटिंनि गाहायाव थाग्राफोरनियाबो लोमजोबदों आरोना ओमफ्राय बेयावहा माखासे गामि खाथिनिबो दङ टंला एरिया खाथिनिबो आरो जेनेबा আমার মোবাইল বেয়াও যে বাল করে দি না আমার মোবাইল টু এনকে কোবা জাম নাকি তো सो गाइस जों नायनानै फैखांबाय ओमफ्राय गोबाङानो फैदो आरोना ओमफ्राय गामि दरथामसोनि मानसि थाफैदो आरोना ओमफ्रायो दा जों न' सफैबाय ओमफ्राय बेयावबो बे दा आं दा थानाय जायगायाव सोरनाबा लोमजोब्बाय आरोना दा ओमफ्राय बे दा खुरिमोन हाननायल' लोमाखै आरो जों नायनानै फैबाय ओमफ्राय गोबाङानो माने दैजों लाबजों न'आव थाबोनांदो लाइक दाउ बोरमा बा मोसौ सोरहाबाथ' मोसौ दोङो ने मोसौखौ नायनो थाबोनांदो आरोना बिदिनो आरो ओमफ्राय जों नायनानै फैबाय दुखु नांदो आरोना माने हेल्प खालामनो गोसो जायो नाथाय बेबायदिबो माने गैयाना जोंनानो बुहुत माने अबस्था गाज्रियाव थागासिनो आरोना नुनानै बोरैबा दुखु नाङो आरोना बेसोराफ्रा आलाय सिलाय जानांदो आरो स' दिनै हरसेखौ इसोर थाबावगोन आरोना ओमफ्राय बिथिंजाय सारायख'फोराव हनै साहा माबागासिनो दे भात खायसैलाय आरो खाबाबोलाय मस्त स' गाइस दिनै भिडिअ'आ बेसेनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनो हाबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आङो आसा खालामबाय बाय बाय सी इउ नेक्स्ट भिडिअ